आयौ माथो खबरा गाज्रिनिफ्राय गाज्रिसिनसो जाबायब्रा बाक्सायाव बायसन हमबाय हौवाफोरखौ हिनजाव गोरलै गोरलै लाग्राफोरखौ आयौ दुब्रियावबो 32 जन हमबाय थैखाबाय उदालगुरियावबो बायसन हमबाय हायै हायै नाबोथ' हिनजावा हाबा जानाय समाव 15 बोसोरल' जादोंमोन आं बोरै गबावनांगौ ओइ प्रतिभा ओरै फैथ'लै मा जालायखो माखौ होख्रावलाबायलायखो नोंहालाय नैलै बिमा खबरा गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जाथारबाय माबा बैसो गोरलै गोरलै हिनजाव लाग्राफोरखौ सरकारा मा आयेन खालामखो जेलाव लाङै सोहैबाय लकबाव मा खालामबावनांगौ हा नोंहालाय माखौथो सिन्था जाबावखो जोंहालाय हाबा जानाया 7 बोसोर जाखाबायना आरो आंनाबो बैसोआ 22 बोसोर जाखाबाय थोद जाम्बि नोंनि दानि बैसोखौ नाया हाबा जानायनि डेटनि बैसोखौसो नायो नोंनाथ' 15 बोसोरल'मोन ना हाबा जानाय समाव बेजाल जाबायलै आयौ बिदिसो होनबाथ' दा बायदियाव मिथिफ्लांबायबा नोंबोथ' लांजाथारगोनहाय सोरबा खिथाहरोबाथ' लांजाथारगोन नोङो माथो नंदों नोंलाय थाखोमानो थाखाय गुदुं दन्दर बानायनानै लायाबा जाला न' हाबै लांफैनो मिथिगौ आयौ सिगांनो हमखाबानो जायोमोन 7 बोसोर रायजो जाखाबाय फिसा हस्टेलाव फरायहैबाय हना खाना बोरै सहायबावनांगौ बिमा आं गिबायलै सरकाराबो सरकार माबादि गभर्नमेन्ट फैलाय वार्निं होनानै दोनबानो जायो जायनो लागोन बेनो जेल जानांगोन बैसो गोरलै हिनजावखौ जायनो लागोन बेनो जेल 40 बोसोर 30 बोसोर 5 बोसोर जेल जानांगोन बिदि होननानै दोनबानो जायो रायजो जाखानाय 5-10 बोसोर रायजो जाखानायखौ मानो लांनांगौरा इसर ओमफ्राय लांनानैलाय माथो खालामहैनो बिफा सानबेसेजों हगार हरफिनो हरनायनि जेबो दिट गैथ'वालै लांदों सोहैदों जेलाव सावथाल नेपालि बर' हारसा गासिबो थांजोबनांबाय जायनो बैसो गोरलै हिनजाव लादों बेनो थांजोबनांबाय बोराय सेंग्रा आयौ दे बेफोरखौ बाद होथ'दो बिफा बाजाराव थांनानै मैगं एसे लानानै फैदो थाब थांनानै थाब फैदो नायनोसै र' ओमफ्राय नोंबो न'निफ्राय ओंखारनो नाङा नङाला सोरबा गामिनि मानसिफ्रा मेगन गोसाफ्रा एरसननानै खोन्थाहरगोन न'आवनो थाबाय था थाब थांनानै फै जेरावबो हाबला दा खालामसै बोथोर गाज्रिफ्राव दानो फैगोन आङो सरकारालाय मा गोदाव सोराव गोदोसोनानै थाखानाय आयेनफोरखौ बुरखांलाबायखोब्रा फाग्लानि आंहासो दा दिगदार जाबाय नङाना सानसुस्रांखां जि जोम हमनानै थानांलाबायनांलाय गोदाव सोराव सानागौ आंबो बैसो गोरलै हिनजाव लाफ्लांबायब्रा दाना हनै उल्थासो जाबाय दाना सिगाङाव बिदि आयेन दंबा लाथ्रामोनलां बिसि फिसाजों मोखां नायलाय जानोनो सुख गैला आंहा हरावबो बिसि फिसा गारनानैसो खारनांगौ जालायलांबाय गारमासथिनि जाखांलो